स्पष्ट बुंनो आङो 2030 UPPL गाव हारसिं सरकार जानो हानाय एमसिएलए मोनगोन आरो रावखौबो लोगो लायालासिनो जों सरकार दागोन थांनाय बिसायख'थियाव माखासे षड़यन्त्रनि गेजेरजों UPPL खौ फेजेननाय जादों जोंजों थाफाग्रा जोंजों सरकार सामलायग्रा जोंनि साखाथि फाखाथि थाग्रा माखासे मानसिफ्राबो हेंथि माखासे थासारि सोमजिहोनानै जोङो थांनाय बिसायख'थिया गाज्रि जानो गोनां जादों नाथाय रायजो राजाया जोंजों दङ जोंहा भटआ खमायाखै जोङो एबारबो 1% भट आरो बारा मोनदों बिटिसिआव UPPL नि भटआ मालाबा खमायाखै रायजोफोर बबेयावबा 200 बबेयावबा 150 बबेयावबा 500 बबेयावबा 1100 बबेयावबा 800 बेबायदियाव जों माखासे समस्थियाव जेननो गोनां जादों नाथाय जोंनि थांखिया बेनो जे गोलाव बोसोर सोमावसारना फैनायनि उनाव दिनै बिटिआर एकर्डआ 100% इमप्लिमेन्ट जानांगोन बिटिसि एकर्डनिबो माबा थालांदोंबा बेखौबो जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ मुंख्लंफोरनि थाखाय अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ जोङो 5 बोसोरावनो 80% मावफुंलांदों बिनि अनगायै जायफोर जोंहा एमडिबिनि न'आव फैबाय बिथांमोनाबो प्राय गासैबो जेसेबां मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ मोनदों केस माखासे उइथड्र जादों जोंहा माखासे फरायसालि गायसननो हादों सनितपुर बिश्वनाथ गामिफोरखौ सोनो हादों दा फैबाय थानाय समाव जोङो आरोबाव जोंहा सानै लोकसभायाव सासे आरो रायजो सभायाव सासे एमपि दङ एमएलए 7 जन दङ आरो बे गासैबो लोगो नांनानै थांनाय 5 बोसोर हारिनि थाखाय खामानि मावदों फैबाय थानाय समावबो जि थांखिखौ लानानै इउजि ब्रह्म बिथाङा दादोंमोन जे बेवहाय रायजो जानाय हारिफोरनि खामानि मावनो आरो बर' माहारिनि खामानि मावनो दा जोंनि हारिनि थाखाय बिथाङा मन्त्रि जाहैनानै सोलोंथाइनि बिथिङाव गुबुन बिथिङाव गोबां आसाम एसेम्ब्लियाव खामानि मावनो हादों जौगानायनि थाखायबो गोबां आसनि लानो हादों दिनै लामानि आसनि सेरिकालचारनि आसनि बहाबा स्टेडियाम गायसननाय दैमा खुरख'नाय बायदिसिनाफोरखौ गोबां खामानि मावनो हादों हारिनि थाखायबो मावदों राव थुनलाइ जौगानायनि थाखायबो मावदों सोलोंथाइ जौगानायनि थाखायबो मावदों बिटिसिआवनो जा आसामावनो जा दिल्लीयावनो जा दा नंखायनो नोंथांमोना नुदों 17 बोसोराव दिल्लीयाव मुसुखा गायसननो हायाखैमोन बड'फानि जोंनि समाव जों मुसुखा गायसनहैदों लामा बानायहैदों बड'फानि मुङाव आरो गोबां खामानि जों जायफोरखौ आखायाव लादों बे मोनफ्रोमबो खामानिखौ जों मावफुंजोबदों आइजोफोरनि मुङाव मोजां जों आसनि बानायदोंमोन बे आसनिफोरखौ बिथांमोना दानजोबनानै होबाय दा बे फैसाफोरखौ साप्लाय होनानै जागोन सिगांनि नंखाय साप्लायफोरनि बिलफोरखौ होनो हमबाय बै समाव जोंखौ बखिदोंमोन बड'लेण्डखौ फानबाय हारिखौ फानबाय दिनै बिथांमोनखौ नाय जाय बिथांनि दैदेनगिरिनि उनथिं गसङो बियो जोंनि ओनसोलनि नङा जोंनि हारिनि नङा जोंनि जायगानि नङा बिथांमोननि दिनै गासैबो पलिसि बानायग्रायानो बाहेरनि गोजा कन्ट्रेक्टराबो बाहेरनि गोजा गासैबो बाहेरनि गोजा 29 सा मोननानै मानो बिथांमोना दिनै सरकार दानायाव मालायनि मदद लानांगौ जाखो जोंथ' सा 7ल'मोन नंखायनो जों लानानै सरकार दानांगौ आरो नोंथांमोननो स्पष्ट बुंनो आङो 2030 UPPL गाव हारसिं सरकार जानो हानाय एमसिएलए मोनगोन आरो रावखौबो लोगो लायालासिनो जों सरकार दागोन दा बिनि थाखायनो जों खामानि मावगोन दा नंखायनो जोङो बेसेबांबा सेक्रिफाइस खालामना फैनाय हारि बेसेबांबा सुबुङा जिउ गारलांबाय मुंख्लं जालांबाय मोनसे सम दङमोन ना फरायनायनि खाबु दङमोन ना आबाद मावनायनि खाबु दङमोन दिनै मोजां थासारिखौ जों दानानै लाबाय दा नंखायनो नंखाय बाखाय गुबुन हारिफोरजोंबो सुथुर जानाय जोंनि हारिनि गेजेराव एना एनि जानाय बे खामानिखौ जों मालाबाबो मावनाय नङा दा रायजोफोरा नंखायनो थांनाय इलेक्सनाव जि जाबाय जोंनो मोनसे खाबु होदों बंगलावरिया जे बे एप्रिल दानावनो एसेम्ब्लि इलेक्सन जागोन आरो गुबुन हारिफ्रा जानजि खाफ्रादों जे खुनु कारनाव एबार बिथांमोननो भट होआ दा नंखायनो जोंनि हारिनियाबो हारि रैखाथिनि बाथ्रा दङ नोंथांमोना नुदों मालाबा हाबो फाननो नागिरो माबा माबि फाननो नागिरो दा नंखायनो हारिखौ रैखाथि होनो थाखाय बयबो क्लियार रायजो राजानि गेजेराव सावराय आरो हारिखौ रैखाथि होनो थाखाय UPPL नि एमएलए खौ देरहा होफिननांगोन बेसो जोंनि थांखि जानांगोन नंगौना नङा नंगौ ठीक আছে